दखनात बोरै दसे सम नुनाय मानसियानो गोमाखो बर' मानसि एबसुनिफ्राय लानानै न'खरनिफ्राय लानानै खौरां फैगासिनो दङ आंनावहाय भिडिअखौ अननानै हो होननानै मानो होनब्ला वेस्ट बेंगलाव जादों बे घटनाया आंनाबो बिसि बा वाइफआ वेस्ट बेंगलनि नालाय बेखायनो खबर लाहरदों ओमफ्रायहाय बेखौहाय बार मैयानिफ्रायनो खावलायहरबाय थादों माखासे एबसुनिफ्रायबो आरो न'खरनिफ्रायबो जयचान्दी पाहार जंसन बेयो बबे स्टेशनाव नोंनि बिसिनि खाथि मिथिनाय जानो हागौ बुंदों नाथाय आं फोरमायग्रोनो गोसो फुल भिडिअखौ होगासिनो दं न'खरनि बुंदो आरो ट्रेनावहाय सोर बिदि भिडिअ लायामोन बोरै गोमाखो मानसिखौ नुबाय थाखानायमोन दा बेयावहाय न'खरनि मानसियानो फोरमायगोन बेनि सिगां जयचान्दी पाहार जंसन होननानै बिथांमोना बुंदों आसामनिफ्रायबो लावसिन दै बेंगलाबो जोंहा नैबे क'क्राझार बारबानो ओरै संकस बारबानो बेंगल हाबबाय नालाय कलकाता ओरैसिम नर्थ बेंगल साउथ बेंगल दङ बिराद गुवार आरो गोलाव एरिया बेखायनो बे जायनाखि स्टेसन बे गोमादों होनदों बे जयचान्दिया एद खोलाहा कलकाताजोंसो खाथि जायो दा रतन बसुमतारी मुंनि गहपुरनि थागिबि बे बिथाङा माब्रै मा जामारनाय ओमफ्राय बेखौ आं फुल भिडिअ होलांगोन नायबानो जाबाय मालाबा थायो मानसिना आं दिनै रतननि न'आव जिथु मानसि गोमाजानाय बिनि न'खराव फैनानै आं दंफैयो रतननि दा आं बिगुमै आं जानानै न'खरनि जानानै दिनै बे जाथायखौ जानायलाय आं दिनै फोरमायहरनो नागिरदों नैबे जाबाय जिथु गोमाजानायनि बिसि ओमफ्राय बे जाहैबाय फिसाला रतना थांदोंमोन जेनेबा माबायाव मा गुजरात मा नाम होनदोंमोनलाय राजमन्त्रि जायगायाव खामानि मावनो थांदोंमोन खामानि मावनो थांनायाव बिनि खर'आ बारा थिग नङा बोरैबा जानानै बोरै जालांखो न'निफ्राय थांनायावथ' मोजां ओंखारलांदोंमोन मानसिया ओंखारलांनाय उनाव जों थांनानै बोरै मा जाहैखो बिनि खर'आ माने केक बायदि जाहैदों जाहैनायाव दा ओमफ्राय ओरैनि सरदारा खबर हरदों नामा सरदारा खबर हरनायाव फिसालानि सिगाङाव खबर हरबाय हरनायाव ओमफ्राय दाना खबर हरनानै बिफाखौ जेनेबा फिसालानिसिम दोनफैबाय गावसोर दोनफैदों दा गावसोर स्टेसन माबासिम दोनफैबाय राजमन्त्रि स्टेसन दोनफैनानै ओमफ्राय फिसाला लानानै फैबाय लानानै फैनायनि बिनि अखानायै फिसालाया नैबे जोंनि गहपुर
गफुर हालाब जोंनि बे बनरगावसिम लाबोनो थाखाय खायदा लादोंमोन सासे लोगोआ बे गथ'नि लोगोआ जिथु गोमाजानायनि फिसालानि लोगोआ जाबाय दिखियाजुलिमोन मा नाममोन अनसुमा नाममोन बेजों लाबोदोंमोन बे उन्दै गथ' बैसोनि बे सासे जिथु बिफा बेथ' बैसोनि मानसि हमथानो हायाखिसै बिसोर गथ' उन्दै नालाय माने उफ्रां उसिं खालामबाय बुलाबायो गावसोरखौनो अयथासार जाबाय दाना हमथानो हायियाव दाना दा बै मा जंसन होनोमोनलाय माबे थिसना गबोनाया मानसिया जयसन्दि जंसन पाहाराव माने बे प्लेटफर्माव माने मानसिफोर ओंखारनायाव माने हुरमुराव बेबो माने खारस'नानै ओंखारहैबाय दाना बिसोरबो दाना होसोलांनायाव माने बै जिथु खर' गाज्रि जिथु क्रेकआ जाहाथे एब्रेहैबाय ओमफ्राय बे मोजां मानसिया माने बिसोरनि सिगाङाव हाबहैनो हायाखिसै आरो हमथाहैनो हायाखिसै खाबु मोननाय जायाखिसै हमथानो थाखाय दा खाबु मोनैयाव माने दाना बेलेग साइड माबाजों ओंखारलांदोंमोन बै सासे बिसोर गथ' सानैया बेखौ हमहैफिननो दाना ओइथिं थांगौ माने मानसिखौ आन्दायहैनाय जादों आरो आन्दायनायाव माने नुलायनाय जायासै बबेथिं थांखो दा बेखौनो जों खावलायदों न'खरनि जानानै जोङो सोरबाफोर लोगो मोनबाय बायोबा जाहाथे दिनै बे नाम्बारावनो जाहाथे फन माबानानै हरनानै जाहाथे जोंनि बेसिम माने मदद होयो बे न'खरा दुखिया न'खर बयखौबो माने खावलायनाय थादों गावनि हारि होननानै बयखौबो सोरबा बबावबा मोनफ्लांबायोबा नुफ्लांबायोब्ला बे मानसिखौ जाने जोंथिं खबर हरथों जाहाथे जों माने गोजानावबाबो जाहाथे हमनानै दोनथों जाय मोनो जाहाथे नांगौथाय जों बिनिफ्राय थांनानै लायगोन आरो बेखौ जों बुंनानै रायजो राजाखौ जाहाथे रिकुवेस्ट खालामहरनाय जादों जोंखौ मदद होयो रायजोफ्रा जे अबावबाफोर लोगो मोनबायोबा न'खरा माने बिराद अबस्था गाज्रि दिनै बिफाया अबस्था गाज्रिनि बेलायाव दिनै बिफा फिसाला मावनो होननानै बा न'खरनि थाखाय एसे सुबिदा खालामनो होननानै थांदोंमोन थांनायाव नै दिनै दुर्भाग्य जाहैनांगौ गोलैहैबाय दा बुहुद बिपदाव गोलैनानै दङ फिसालाया दासो सौफैदों माने बेबो दाबसेयाव बे फिसालाखौ बिफाखौथ' मोनबोनाय जायाखिसै फिसालासिम दिनै न'आव सौफैबाय आरो राजाया बुंलाय बेसेसो टाइमाव बियो गथ'निया जानाय नोंनि आखाइसिनिफ्राय गलांनाया बे फुंनि 7टा बाजिसोआव गलांदों बेखौ नागिरबाबो मोनासै जोङो नागिरदोंमोन जोंबो उन थांदोंमोन बे मानसि बुरजायाव मोननाय जायासै आरो ना हाबसोनानै मोनासै जों बायहेरायाव होसोब्रबदोंमोन बे दाबा मोनसेयाव बारलांदों ट्रेन दाबा मोनसेयाव आरो जे मोनसेयावबो होसोहैदोंमोन बिनि ट्रेन दाबाया मोनसे दरजाया बन्द' जादों दा ट्रेना खारनाय लोगो लोगो बे जाय जों होसोदों बेजोंनो जों गाखोफिननांगौ जाबाय बिदिनो उन थांदोंमोन मोनासै मोननाया जायासै आरो मोनसे गलांथारबाय आरो मा होनदोंमोनलाय जयचन्दि जंसन ना बे स्टेसनावनो आरो